बे समावहाय नोंथांमोनखौ बेबायदि मेसेज बा बेबायदि प्रग्राम लाना फैनायखाय नोंथांमोनखौ हामबाय होनग्रोयो सिगाङाव आरो जों दा दिनैथि बड'लेण्ड मार्टियार फुटबल कम्पिटिसननि आङो दा अर्गानाइजिं कमिटिनि आफादगिरि जानानै दङ। आं बे आफादगिरि जानानै जोङो गोबाव समनिफ्राय जोङो 1991निफ्राय बे खेलाखौ होबोगासिनो दङ। माने बे खेलाखौ होनायाव जोंहा मोनसे थांखि दङ। जोंनि बे 87निफ्राय जि बड'लेण्ड मुभमेन्ट खालामदोंमोन जोंनि गामियाबो बे बड'लेण्ड मुभमेन्टआव गोख्रोङै बाहागो लाबोदोंमोन आरो बे गोख्रोङै बाहागो लानायाव जोंनि गामिनिफ्रायबो 6-7 जनसो बिदि मुंख्लं जानानै थांदों आरो गासै जोङो बे बड'लेण्ड एरियायाव मुंख्लं जानाय बे व्यक्तिफोरखौ बर' रायजोनि थाखाय जिउ गारनानै व्यक्तिफोरखौ गोसोखांनाय हाबाफारिखौ लानानै जों बेबायदिनो बे बड'लेण्ड मार्टियार फुटबल कम्पिटिसनखौ होबाय थायो। बड'लेण्ड मुंख्लं बेबायदि सोलायनायाथ' जोङो गोबां जों नुनो मोनबाय। बेबायदि सोलायनाय ओरैबायदि जोंनि सेंग्राफोर जेसेबां खेलारिफोर दङ बे गेलेग्रा सेंग्राफ्रा ओरैबायदि उत्साह जायो। बिसोर गेलेनायजों लोगोसे गावसोरनि मोदोम देहाफोरखौ थाग थियारि खालामनानै भबिष्यतनि जि गावनि आथिङाव गसंनो हानाय साख्रि बाख्रि बेफोरबायदियाव बिसोर आग लानानै गावनि जिबनावबो थांना थानायनि राहाखौ मोनो आरो बेजों लोगोसे गासै जों खौसेथि सेंग्राफोरखौ जों खौसेयाव लाबोनो हादों आरो खौसेयाव लाबोनानै जोङो बेबायदि खेलाखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफ्राबो बेखौ गोबां हेफाजाब होदों। बेबायदिबाथ' बिराद मोजां। जोंनि फुटबल गेलेग्राफोरनि सायाव जोंनि रायजो राजाफ्रा ओरैबायदि हेफाजाब होयो माने बयबो माने खेलाखौ मोजां मोनग्राफोर गोजा बायदि मोनना लायो आरो माने थाखा फैसा बिदिनो रांखावरिजोंबो आरो बिदिनो बाथ्रा खोथा साजेसन होनायफोरजोंबो जोंखौ हेफाजाब होयो। ओमफ्राय ओरैबायदि जोङो बे खेलाखौ मोजां मोनग्राखाय आरो खाथियावबो जोंना इन्टारनेसनेल जेनेबा भुटान मार्केटफोर दंखायो बिसोरबो जोंखौ हेफाजाब होनानै जोंनि खेलाफोरखौ माने उत्साह खालामो आरो जों मोजां मोननाय बे खेलानि सायाव बयहाबो दङ होननानै जों मिथियो आरो। नैबे बोसोराव जों क'क्राझार टु उदालगुरिल' लादों, बारा बुरजा लानो हायाखै। ओमफ्राय गुवाहाटि, क'क्राझार, ओरैहाय बिजनि, ओमफ्राय ओरैहाय गुवाहाटि, उदालगुरि, ओमफ्राय गसाइगावआबोथ' क'क्राझाराव गोलैबाय, उदालगुरि बे मोनब्रैल' जोङो एबाराव लादों। बारा गिदिर खालामाखिसै, जों नेसनेल खालामाखिसै, जोङो स्टेट गेमल' खालामनाय जादों। बान्था हिसाबै नोंथांमोना मा होदों? जों बान्था हिसाबैथ' जोङो माबाखौ प्राइज मानि हिसाबै जोङो उइनारनि थाखाय 50,000 होयो, ओमफ्राय रानार्सनि थाखाय 30,000, ओमफ्राय लोगोसे ट्रफि थायो, उइनार ट्रफि आरो रानार्स ट्रफिबो थायो। जोबथा बादायलायनायाव क'क्राझार डिस्ट्रिक्टनि जथाइ FC आरो ओरै उदालगुरि डिस्ट्रिक्टनि हरिसिंगा टाउन क्लाबसो मोननैजों दिनै फाइनाल बादायलायनाय जादों। उननि समाव नोंथां बिनि थाखाय जों बिराद हास्थायगासिनो दङ। सरकारनि सायावबो जोङो बिदिनो क्लेम खालामनानै हेफाजाब बिदों आरो ओमफ्राय एसे सिगाङाव BTR सरकारा जोंनो बिदिनो रिकारिं होननानै बुङो, जों बोसोराव 5 लाख थाखा खरि होनो होननानैहाय बिथांमोना थांखि होदोंमोन। नाथाय अफिसियेलि खामानिया जायाखै होननानै देग्लायबो जों मोननो हायाखिसै आरो बे दुखु गोनां बाथ्रा। बेनि थाखाय जों दुखु मोनदों आरो नेक्स्टआव जोङो आसा खालामो बिदिनो फैबाय थानाय जि सरकार बिथांमोना जोंनि बे पाटकुजिले माइनाव क्लाब स्टेडियामाव जाबाय थानाय बड'लेण्ड मार्टियार टुर्नामेन्टखौहाय माने जागायलांबाय थागोन आरो बेखौ जोङो अराय सम जागायलांबाय थागोन बा खालामलांबाय थागोन होननानै जों बेखौ थिरांथा